आं बे भिडिअखौ बानायनो सानदोंमोन जायफोरा आंनि नंखाय बांखाय फेक भिडिअ भाइरेल खालामगासिनो दङ दाबो स्प्रेड खालामगासिनो दङ आंनि YouTube चेनेलाव गासैखौबो बरायनाय थाबाय आरोना लोगोफोर स गोबाव समनि उनाव दिनै मा होनो गोदान भिडिअ लाबोबाय आरो दिनैनि भिडिअआनो जाबाय जोंनि मा होनो गिताश्री रामचियारी आबुनि माने सायाव आरोना भिडिअआ स नोंथांमोना स्किप खालामालासेनो नोंथांमोना जोबजासिम नायबानो मिथिगोन आरोना मा बायदि आरोना बे भिडिअआ ओमफ्राय मा होनो गोबां माने सानै साथामसो इउटुबारा बेखौ माने भिडिअ खालामदोंमोन आरोना ओमफ्राय आं इदिनो नायबाय आं भिडिअखौबो ओमफ्राय नायनानै ओमफ्राय बेथ' मा होनो गिताश्री आबु नङा होननानै आं सानदोंमोन आरोना ओमफ्राय इदिनो माने मोननै मोनथामसो माने भिडिअ हगारबायनो आरोना इउटुबाव ओमफ्राय आं मा होनो मिया माने आं क्लियारिफिकेसनखौ होनो मायदोंमोन आरोना माने नंगौना नङा ओमफ्राय मिया मा होनो गिताश्री आबुआ गावनि फेसबुक पेजावनो माने बे क्लियारिफिकेसनखौ होदोंमोन आरोना नोंथांमोनाबो नुदो स मा होनो बे जाबाय फेक भाइरेल आरोना माने बे रियेल भाइरेल नङा फेक भाइरेलसो आरोना गिताश्री आबुनि स बे मा होनो बिनि माने भिडिअ जिथुनिखि बुंदोंमोन आरोना क्लियारिफिकेसन होदोंमोन ना इयो स बेखौ आं क्लिप माने ससेसो खिथागोन आरोना ओमफ्राय माने जोबजासिम गासैखौबो खिथाजोबगोन 6 मिनिट बेसेबांबा बे भिडिअखौ होदोंमोन आरोना बेखौ गासैखौबो आं खिथाजोबगोन स नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना स बाय खुलुमबाय राजा नोंथांमोन आं बे भिडिअखौ बानायनो सानदोंमोन नाथाय माखासे जायफोरा आंनि नंखाय बांखाय फेक भिडिअ भाइरेल खालामगासिनो दङ दाबो स्प्रेड खालामगासिनो दङ बिसोरनि थाखाय सानै साथामनि थाखाय भिडिअखौ बानायनो गोनां बाध्य जाबाय आङो बावैसो सिगां आंखौ सासे फार्स्टआव सासे स्टुडेन्टस आंखौ इन्स्टाग्रामाव गाज्रि राव मेसेज हरदोंमोन नाथाय भाइरेल खालामनो होननानै बियो आंनाव मेसेज हरदोंमोन आं सानदोंमोन मा भाइरेल खालामनो मेसेज हरखो होननानै बाट जेतिया खोथाखौ आङो मोनथिबाय जे मा बुस्थुखौ बिसोरो भाइरेल खालामनो होननानै बुंदोंमोन बिनि उनाव आङो सानबाय बेथ' आं नङा बेथ' फेक भिडिअसो बिनि उनाव आङो बेखौ बिनि एड्रेस सिन्थाय आङो दिहुननानै बियो उनाव गावनो गिनानै आंखौ मोनसे प्रुफ होनो गोनां जाबाय बियो जे बे भिडिअआव जे आं नङा बे भिडिअआ जे फेक होननानै गावनो बियो सरि बिनानै आंनाव मोनसे प्रुफ दं नोंथांमोना खोनासंनो नागिरबा आंनो दानो खोनासंहोनो हायो नोंथांमोना खोनासंना नायदो बे प्रुफखौ आरो मोखांखौ आबु गिताश्रीनि बायदि नुहांनायखाय नाथाय बे नङामोन आरो ओंखायनोथ' बेखौ आबु गिताश्री साननानै आङो बेखौ जानला मोनला धमकि हरनाय जादों आरो आङो बिराद गिदिर भुल मावनाय जाबाय स' आबु गिताश्री आइ रिकुवेस्ट इउ प्लिज आंनि लाइफआबो बरबाद जागोन प्लिज आबु बिदि केस दाहोसै आंबो सासे स्टुडेन्टल' प्लिज आबु बे पस्टखौ डिलिट खालामनो प्लास आंखौ निमाहा होदो आंबो बिराद गिदिर भुल मावनाय जाबाय दिनैनिफ्राय आं बिदि थैब्लाबो बिदि जानला मोनला खालामला सरि आबु I apologize for my mistake. Please forgive me. It's my humble request. Please, Abu. I'm really sorry. Please. खोनाबाय नोंथांमोना आरो बेफोरबायदिनो स्टुडेन्टस माखासेया दाबो बेफोरबायदि आंखौ सोरबा मिन्थियै इन्स्टाग्राम जितु फलोवार्सआनो गैया 0 फलोवार्स बिसोरो आंखौ बेबायदि आरोबाव आंखौ मेसेज गाज्रि राव बाहायगासिनो दङ किन्तु गासैनिबो नामखौ जोङो लिरना लाखाबाय आं किन्तु आयेननि हेफाजाब लागासिनो आरो जायफोर बायदि दाबो आरोबाव जुदि बेफोरबायदि शेयार खालामनाय थायोबा स्प्रेड खालामनाय थायोबा नंखाय फेक भिडिअखौनो आं होननानै बेफोरबायदि फेक भिडिअखौ खालामबाय थायोब्ला बिसोरनिबो नामा आंनाव सब नट दंजोबो नामफोरा दंजोबो आंनाव आङो आयेननि हेफाजाब लागासिनो किन्तु माने बेफोरबायदि नंखाय बांखाय फेक भिडिअ खालामनानै नोंसोरो बेफोरबायदि खालामगासिनो दङ मा खालामनो सानखो आं सासे बर'नि सिंगार आंखौ मिन्थियै रावबो गैया आरो जाय माखासे मानसिया आंखौ मिन्थियो मोजाङै मिन्थियो सिनायो बिथांमोना आंखौ मालाबाबो बेफोरबायदि होनना सानखाया मालाबाबो आंखौ गाज्रि होनना मिन्थिखाया आं सासे मोजां नखरनि मोजां फेमिलिनि मानसि आङो
आंनि नखरावनो बेसे समस्या जाना दङ आंनि आफाया बेमार जाना गोलैना दङ आंनि बिनानाव बेमार जादों आंबो थैनायनिफ्राय बासिलांबाय 2020 आव आङो बेदाव गोलैना दं बोसोरसे बेमार जानानै मेथाइ खननो हायाखैमोन आं रायलायनो हायाखैमोन आं नाथाय दा आङो मेथाइ खनफिननो हाग्रा जाबाय बैसागु फांसन खालामनो हाफिनग्रा जाबाय आङो प्रग्राम खालामनो हाफिनग्रा जाबाय नाथाय बेखौबो प्रग्राम खालामनोसै समाव बिसोरो आंखौ बेबायदि खालामनानै फेक भिडिअ मोनसे खालामनानै आंखौ डाउन खालामनो नागिरदों नोंसोरो मिन्थिखा नोंसोरनि नामा सब आङो लिरखाजोबना दोनखादों आरो जायफोर आरो बेबायदि खालामनो नागिरबावगोन बिसोरनि नामाबो सब आङो स्क्रिनशट बानायना लाखिजोबदों इमान उन्दै उन्दै गथ' नोंसोर मोजां फरायनांगौ टेक्नोलजिखौ मायाव बाहायदों नोंसोर माहायाव बाहायनांगौ मायाव बाहायनांदों पेरेन्ट्स आरो गार्डियान्सफ्राबो एसे नोजोर होनांगौ गावनि फिसाफोरखौ गावनि गथ'फोरखौ जे बिसोरो मबाइलखौ मा बुस्थुआव मा माबायाव बाहायगासिनो दङ मालायनि लाइफखौ इजि मोनदों नामा डिफेम खालामनो नागिरदों नोंसोर आंखौ डिफेम खालामनो नागिरदों आंखौ नोंसोरो टेक्नोलजि थाखायनो आंखौ मिन्थि रावबो गैया आं सासे बर' सिंगार उन्दैनिफ्रायनो आंनि आइ आफाया आंखौ हारमनियाम लानानै आंखौ मेथाइ फोरोंदों हारिनि थाखाय मेथाइ खन बर' हारिखौ गिदिर माबायाव लां होननानै आं बेखौ नाजागासिनो दं आरो बेयाव नोंसोरो आंखौ डाउन खालामनो नागिरबाय थायो आंनाव मेसेज फैदों गिदिर गिदिर मानसिफोरनि आंखौ बुंदों आगै माबायदि माने फेक भिडिअ बिदि ओंखारगासिनो दं होननानै बिसोरो मिन्थिखायो बे आं नङा होननानै नाथाय जायफोर बिसास खालामदों बिसोरो आंखौ मोजां मोनथिया मोजां आंखौ सिनाया बिसोरसो बिदि स्प्रेड खालामगासिनो दं नंखाय बांखाय नेगेटिभिटिखौ आरोबाव जुदि बेफोरबायदि सोरबा आरोबाव जुदि खालामबावनो नागिरदोंब्ला दानो साबधान जाखा एलार्ट जाखा मानो होनोब्ला आङो सासेनि नखराव थांनानै गासिखौबो बेफोरबायदि खालामनायखौ आङो जेल जाहोजोबनानैसो आं गारगोन मोनथिबाय आं सिरि जग्रा मानसि नङा आं मोजां मानसिखौ जुदि आंखौ एदावना लादोंब्ला खोथाया हले गाज्रि जाखागोन मिन्थिखा दानो बन्द खालाम बेफोरखौ नंखाय बांखाय फेक भिडिअखौ खालामनानै नोंसोरो मानसिखौ बेफोरबायदि हाराखास्ति खालामनाङा टर्चार खालामनाङा मेन्टेलि टर्चारबो आं खिन्थु केस होगोन मोनथियो नोंसोरो मेन्टेलि टर्चाराव माबायदि थारा नाङो खोथाया हले बिराद गाज्रि जागोन बेनिखायनो बुंखाबाय जायफोरा आंखौ बेफोरबायदि खालामदों आं नोंसोरखौसो बुंदों बिसोरनि थाखाय बे भिडिअखौ खालामनाय जादों मानसिनि लाइफजों एसेबां गेलेनाङा मोनथिबाय नोंसोरनि नखराव जुदि बेफोरबायदि जायोब्ला नोंसोरनि बिब' बिनानावखौ जुदि सोरबा बेबायदि फेक भिडिअ खालामनानै जुदि भाइरेल खालामो नोंसोर मोजां मोनगोन हा मोजां मोनगोन नोंसोरो बिमा बिफाखौ बिमा बिफाखौ रेसपेक्ट खालामनो सोलों जितियालागि बिमा बिफाखौ रेसपेक्ट खालामनो रोङा ना मालायनिखौबो नोंसोर रेसपेक्ट खालामनो रोंखाया आरो जायफोरा बिदि खालामदोंना बिसोरो थार्ड क्लास फाल्तु बिसोरा बेलेग खामानि गैया मालायनि उदायनायखौ बिसोर नायनो हाया मालायनि उदायनायखौ बिसोरो डाउन खोलैनो नागिरो बेखिनियानो बुंबाय मुथते आरोबाव आंनाव बेफोरबायदि मेसेज फैनो नाङा गाज्रि मेसेज गाज्रि कमेन्ट फैनो नाङा आरो जायफोरा आंखौ मिन्थिखायो बिसोर मिन्थिखायो नोंसोर सानै साथामा आंखौ डाउन खोलैनो हाया मानो होनोब्ला आंनिया सापर्टआ गिदिर मानसिया आंखौ सापर्ट खालामो आंखौ मिन्थियो जोंनि फेमिलिखौ मिन्थियो जों माबायदि मानसि